Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आङो नोंथांमोननो दख'नासो देखायनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननो दख'नाखौ देखायगोन आङो नोंथांमोना दख'नानि भिडिअ नायनो इन्ट्रेस्ट बा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय बे दख'ना देखायनायनि खारना जाहैबाय लोगोफोर सिगाङावहाय आं मोनसे ब्लग भिडिअ बानायना हगारखादोंमोन दख'ना सोंनायनि ओमफ्राय बे ब्लग भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैबा थांनानै नायनो हागोन बे चेनेलावनो दङ बे ब्लग भिडिअआ ओमफ्राय दा सोंनाय भिडिअखौथ' आं होदोंमोन ओमफ्राय दा दानानै बे दख'नाया माबादि नुखो नोंथांमोननो बेखौनो देखायनोसै होननानै आं बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोननो दसे उनावनो आं बे दख'नाखौ दानानै माबादि महर मोनखो एबा माबादि नुखो आगरफ्रा माबादि जाखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना दख'नाखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबा जाबाय माबादि जादों दख'ना दानाय एबा आगरा माबादि नुदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरनो दाबाव आरो लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नैबे दख'नाखौ नायदो दख'नाखौ नायना लादो लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन ओमफ्राय नै लोगोफोर दख'नाखौ नायना लानो हागोन ओमफ्राय बेयाव मबाइल केमेरा बारा मोजां नुयैखाय बेयाव बारा मोजां नुवासै दख'नाखौ ओमफ्राय नोंथांमोननि मेगनजों नायनानै नोंथांमोना बे दख'नाखौ माबादि नुदों आगरफोरखौ माबादि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहरनो दाबाव लोगोफोर मोजां नुदोंबा नुदों गाज्रि नुदोंबा नुदों नोंसिनि मेगन आरोना नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय दख'नाखौ बारा बुरजा लायाखैमोन 6 खानल' लादोंमोन ओमफ्राय बेखौ फाननायनिनो दादों आरोना 6 खानल' ओमफ्राय गामि एरियायावनो लाजोब्बाय होनना मिथिनो मोन्दों आरोना ओमफ्राय दख'नायाबो बिब'निसो नालाय ओमफ्राय नोंथांमोना नुखाबाय बे दख'नाखौ ओमफ्राय बे दख'नाखौ नुनानै माबादि मोन्दों नोंथांमोना मोजां मोन्दोंबा दख'नाखौ मोजां मोन्दोंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय आङो जानला मोनला दखानाव थांनानै दख'नानि बागै आं भिडिअ लाबोनोबो साना ओमफ्राय लाबोआबो मानो होनना बुङोब्ला आं बेखौ न'आव दानायखाय न'नि दख'नाखायसो आं बे नोंथांमोनजों बेखौ देखायदों आं स्पेसियेलि मेसिनाव दानाय दख'नाफोरखौ आंनि चेनेलाव होनाय जानाय नङा नोंथांमोना गाज्रि मोना आरोना आं बेखौ न'आव दानायखाय न'नि दख'नाफोरखौबो आं होगोन आरो न'आव दानायबा जोंनि थार माखुफोरजों दानायबा जोंनि लकेलावनो दानायबा आं बेखौ भिडिअ बानायना होगोन खिन्थु बे दखानावहाय गोदान डिजाइन ओरै बेंगलनिफ्राय ओरै मेसिनजों दानाय दख'नाफोरखौबो आंनि चेनेलाव आं होआ आरो लोगोफोर ओमफ्राय गाज्रि मोना लोगोफोर आं बुंखाबाय आं दख'नानि आपडेट लाबोनायाबो दिनैल' होनजागोन मानो होनना बुङोब्ला स्पेसियेलि आङो बाव बांसिन दख'नानि सायाव आं बांसिन भिडिअ लाबो आरो दस्रा चेनेलफ्राव नुनो मोनखायो नोंथांमोना दख'नानि बागै ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां नुबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय